udah acap banget udah ini Kifenai malas mandai udah bang aku tuh menara krim apa langsung sini betul ini this is silent atom bomb माब्रै फारसे गिजा जादो फारसे गिजा खिफिलांदो नामा आं खिफियाखैलै गावआव खिफिदो गोमायाव कच्च लोगोफोर फारसे गिजा जाहोलांदो फारसे गिजा खिफिलांदो नामा होननानै इफोरबायदि सिरि सिरि खिफिनाया बिराद मोनामो मिथिगोना खिफियाखैलै आं गुड मर्निं लोगोफोर जोंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायलायबाय ओमफ्राय आं दिनै हराव कमेन्टआव मा नुदों लोगोफोर सासे फंबायनि माने मा होनो इखो खिफिनायनि प्रेंक लाबो जाहैबाय खिफिनायनि प्रेंक लाबोनो खारनै आं फुंनिफ्रायनो मोनसे बुस्थु नागिरगासिनो मानो होनबाथाय मानसियाथ' खिफिनानै मोनामहोनोथ' हानाय नङा माने प्रेक्टिकेलाव जानाय नङा मोनामनाया खिफिनानै ओमफ्राय आं मा भाबिदो ए खिफि बेन्दों दि होनो खिफि लेवा दि होनो इ लेवाखौ लाबोनानै मोनामहोनायनि मोनसे नाटक खालामनांगोन होमबासो खिफिनायनि माबाया जागोन लोगोफोर दा नायलांबाय थानोसै थरायनाया मा मावबाय दं ओंखाम ओंख्रि संनानै दंगासिनो थरायनाया इनि इमसना माबायदि दङ मा होनगोन इखो मुदा माबायदि दङ इखौ नायनानै लायनोसै लामायावनो दं बुस्थुआ आं बारियाव नागिरबाबो मोनाखैमोन खिन्थु बुस्थुआ न'नि लामायावनो दङ लोगोफोर नायनोसै र' ओंखाम ओंख्रि संनायफोरालाय मोनगोन ना मोनाखैलै बिराद गोबाव जाबाय लोगोफोर जाहानाव मासे मावजि दङ बिराद गेदेर उथायजोबनो नागिरो नै गैलानो गुन्दै बापावै आलु बमब्रा लालायदो आलु फिसा लालायदो नै ओमफ्राय मा ओंख्रि ओइ पानपिप्लि ना मारै गोथाव संना दोनखो ओमफ्राय क्रेट होनलाय दाल' हरनाया दालाय मानदो दै लोंनांदो बिदिनोसै लोगोफोर संनाय जानाय खिफिनाय बिदिनोसै लायनि लोगोफोर लायनि नायलांबाय थार' न'नि लामायाव दं नै बेरायावनो दं इयाव बोरमाया साजोब्बाय होनबालै नै ये हुइना बाट इनो लोगोफोर माला इनो ना मोनामदो लोगोफोर इनो खाखांबायनो लोगोफोर गांनै मोजां र' गांनैबानो बया मोनामो लोगोफोर बा इखो मेथाइ जाखाबाय दंना ओरैसो होननांगोन फारसेखैसो जाहोलांदो फारसेखैसो खिफिलांदो नामा होननानै नायलांबाय था लोगोफोर र' मोनगोन ना मोनाखैलै हो मोनजोब्बाय हो बाब जानायानो दिखुं जानाय गारथाराखै दिखुं बापावै बया जानो हागौ लोगोफोर बाप तुफान हले बया जादों खिफिलाबायनो लोगोफोर होबाय this is silent atom bomb माब्रै फारसे गिजा जादो फारसे गिजा खिफिलांदो नामा मायाथो मोनामबायखो फैग्रा मोनामबाय सं गाव फैनानैसो मोनामबायलै मा खिफियाखै होनखोलै नै
हे भगबान जाहोलांदो जादोबो जायोबो जायो ओरै प्लास्टिकसो गाहाम मेथाइ जादो मोनामदो खिफिया ओमफ्राय आं खिफियाखैना खिफिदों खोमा सोरखौ दाय आंखौ नों आंनि एख'खौनो जायाखै लोगोफोरा आंनि एख'खौनो जानो मोनाखै मिथिगोना ओमफ्राय नों गावहा जानायानो जानाय मा मिथिगो नों सिरि खिफिनाय खिगारना दोननायसो फोनांखौ नामा नानि खिफिनाय नङा इयो जाय मानसिया सिरि खेबथाबनानै खिफियो इनि खिफिया इफोरबायदि मोनामो आं खिफियाखै इनो मा आं खिफियाखै होनदों ओमफ्राय आं खबथ' मोना आरो आं ओंख्रि हाबलांजोबसिगोन बेथ' आं दाल मोनाखै आं खिफियाखै साला खिफियाखै आं फुङाव खिफियाखै बेफोरबायदि सिरि खिफिनाया बिराद मोनामो मिथिगोना खिफियाखैलै आं इनो खिफिला बे नों बासिनायानो खाराखै खोमा आं खिफिलाय मोनामदों ओमफ्राय आं खिफियाखैलै उनै बि दानि देनाय नोंनो आसथुना बुंनाय खिफिदों खोमा होमबा आसथुना बुंनाय नोङो खिफिगोना खिफियाखै देनाय खिफिगोना खिफियाखै नोङा मोनामगोना मोनाखै खिफि मोनामगोना मोनाखै देनाय मोनामदों ओमफ्राय आं खिफियाखैना ओमफ्राय आं खिफिनायखौ आं खबथ' मोना आरो माथो खिफिखो होमबा नों खिफिदों होमबा जाग्राया नोंसो जाबाय दंमोन नों आंनि खाथियाव दं बुथायनो आं जायाखै रावखौबो खिफि हमनो लुगैयाखै नों आंनि खाथियाव नों खिफैखाबायानो दंमोन बथ'य सिगांनो ओरैनो मोनामनायानो बासनायानो खाराखै आं थांबाय खिफि खिनो ओंखाराखै आं एख' मोनाखै उदैखौबो माथो दानि नारें जादोंमोन जानाया ओइनो नारें जानानै नोंनि एसेबाबो खबथ' मोनगोन ना सिरि खिफिनायखौ रावबो पात्ता मोना ओमफ्राय सिरि खिफिनायनि सिरि खिफिनायनि पावारा बेसे नों मिथिगौ आं देहाखौनो एख' मोनखायाखै गोदो क्लासरुमाव सोर खिफिनाय सोर मायो एख' पात्ता मोना खिन्थु मोनामनाया बिसदिनसोनि मोनामबायानो दंखायो आं खिफियाखैलै गावहा खिफिदों खोमा इयो कयज' लोगोफोर बासिनायानो खारनो रोंला दाबो दा उदैया बिराद खान्थि मोनखादो बिराद स्रां मोनदों लोगोफोर उदैखौ बिराद गेस जादोंमोन लोगोफोर स्रां मोनलायबाय नों खिफियाखैबा सोर खिफिगोन उदैखौ बिराद साफा मोनखादों उदैखौ इदि खिफिनो नाङा मानसिया मालायखौ मानो दाय हमदों नोंसो खिफिदों माया गन्थंखौल'सो नांथारना मायो मा फुथुयो नायनो मोनामसिनो उदै गन्थं माथो लांनो इदि खिफियो मानसिया आं खिफिनायखौ सोर मोना नामा आं भाबबाय थादों मा बुस्थुयो साइलेन्ट पटाखायो डेन्जार मायो मा बुस्थु मोनासनो हाखायाखै बेराद मायो खोथायाबो This is silent bomber मा बिलायो खिफिगोन मायो मोनामो नामा Paya मोनामखादोंबा है एसे बिसदिनसो खियागारा दंमोन नामा नोंलाय ओमफ्राय निजिनो पात्ता मोनलायाखै नामा जानायावनो खथ'र मोनफ्लांलायाखै नामा लोगोफोर प्लेन साक्सेस दायो मेदाम फैबाथाय मेदाम खालामगोन अयनो बिदिमोन माबान्दै माथो नों खिफिदनो बोरैबा मोनामखायो माला माया नाय बान्दै माथो खिफिदनो बान्दै